बोथोराथ' ओरैबायसा मोजां माने बुंजाया आरोना बोथोरा माने सान्दुंखौनो मोनाखै गायजेननायनिफ्रायनो ओंखारजेननायनिफ्राय माने सान्दुंआनो गैया आरोना ओरैबायसा मोजां मोनदों हाजिराफोराबो आरो एरनाबो जायो गायनायफोराव फुनायफोराव माने देहानि खुनु माने लस जाया आरोना जोंहानाव फार्स्ट टाइम खोथिया फुनायाव मा होनो रिपर्टार फैलायबाय आरोना लोगोफोर निउस चेनेलनि बेनिफ्राय मा चेनेलखौबो माने सोंना लाखानांगोन दिनै दा खोथिया फुखांबा नायनांगोन ना नों आब' चेनेलखौनो इसोर गोसोआव थाया आं बिमाखा चेनेलखौनो सोंना लाया आंहा फैफिनलाय लांबाय सालायनो थांनाया आंहानाबो इउटुब चेनेला दा माबा जाबाय नै अन जाबाय लोगो लोगो नों फैनाय लोगो लोगोनो आंनाबो इउटुब चेनेला अन जाबायना दा आंहाबो चेनेल दङ ओमफ्राय दा नोंनि रायज्लायनायखौनो एसे लानांसिगोन आरो Ini news bra. मा निउस नोंनिया एनि निउस नोंथांमोना दिनै खोथिया फुनाय नुनो मोनदों गिबियावनो नोंथांनि चेनेलखौ माने बरायना लाग्रोनाय थाबाय ओमफ्राय दिनै माने जोंहा फार्स्ट टाइम खोथिया फुदों आरोना ओमफ्राय बेफोरो गासैबो माने न'निबो दङ ओमफ्राय आरो हाजिराफोरबो दङ आरोना ओमफ्राय सानसेयावनो दा नैखिनि खोथिया फुबाय आरो जों बेसेबां गोबां खोथिया फुबाय मानसिफोराबो गोबां नालाय हाजिरायाथ' बेखिनिया माने गासैयाव बेसे दं 13 जन ना 13 जन जागोन आरो गासै ओमफ्राय न'नि ओरैनो साथामसो दङ सावरिफोर जोंहा गासै 22 बिगा जायो 22 बिगा जायो जोंहा गासै टटेल बोथोराथ' ओरैबायसा मोजां माने बुंजाया आरोना बोथोरा माने सान्दुंखौनो मोनाखै गायजेननायनिफ्रायनो ओंखारजेननायनिफ्राय माने सान्दुंआनो गैया आरोना ओरैबायसा मोजां मोनदों हाजिराफोराबो आरो एरनाबो जायो गायनायफोराव फुनायफोराव माने देहानि खुनु माने लस जाया आरोना सिगां बोसोरफोरावथ' माखासे हाजिरा मोननो थाङो सिगां बोसोरफोराव माने हाजिराखौनो मोनाखैमोन ओमफ्राय देग्लायबो हाजिरा खम मानो होनबाथाय गावबागाव खेथि मावो बिदिनो गावबागाव बिगासेबाबो जानो आन्थाखिनिखौ मावो नालाय ओमफ्राय हाजिराफोरखौ मोननो थाङा आरो ओमफ्राय थांनाय बोसोरफ्रावबो बिराद आलाय सिलाय बिदिनो माइ गायदोंमोन माने हाजिराखौ मोननो थाङा ओमफ्राय देग्लायबो बेफोरबायसा सोरबा मोनदों सोरबा मोनाखै आरोना मानसि लाना मानसि मोनदों मानसि लाना मानसि मोनाखै बेफोरबायदि आरो हाजिरानि नामाथ' ओरैनो जोंनिया 300ल' आरोना 300ल' बेनिफ्राय माने सोरबा अननानै होबा जौ सेरेब बेफोरबायसा आरोना बेदर फिसा ओमफ्राय सोरबा होआबा होआ आरो बेफोरबायसा बेलासिफोराव आरो गरमबाथाय हाजिराफोरा ओरैनो थान्दा बियो आरो लोंनो मा माइ होनदों बि माइया 70-75नो देग्लायसो माने गोदानै माइलि गायदो ओमफ्राय फार्स्ट टाइम गायगोन आरो माबायदि जायो बेखौबो जों मिथिया गोदान माइलिसो नालाय 70-75 100 मन जाबाबो अरजाला आरोना माइयाव बेगराव दा नामाथ' 70-75 ओमफ्राय बिगासेयाव बेसे मोनो 100 जायो 1 केजि 22 मन जायो बोथोरनि कन्डिसनजों माने ओंखाम जेबो गैया ओमफ्राय बिदिनो लोंनाय जानाय मोनलोंनाय बारफोराव जोंनाथ' दा मंगलबार बिस्थिबार सनिबारफोरावथ' लोंनाय जानाया बादखा नङा होमबा जोंनि बर'फोरा आरोना बेनिफ्राय ओमफ्राय मोनलोंनाय बाराव होयो बेदर फिसा इसोरो जायो लोङो मावग्राफ्रा लिंनानै बेफोरबायसानो आरो थांनाय बोसोरफोराव हाजिराफोरा माबायदिमोन देग्लाय माबायदि थांनाय बोसोरावथ' हाजिराफोरा बिदिनो 300आनो ओमफ्राय देग्लायबो 300आनो बारायनो थाङाखै खमायनोबो थाङाखै बेफोरबायसानो आरो बिराद माने ओंखाम ओरैथ' जेबो गैया होनाया ओमफ्राय खायसे होनाया होयो जेन'बा जांख्रास टाइमाव होयो आरो जोबनाय टाइमाव बेनिफ्राय दा माने ओरैनो माने गायफुबाय थानाय टाइमाव होआ आरो ओंखाम होनाय जाया ओमफ्रायो साहा पानिफ्राय जांख्रा टाइमाव होयो आरोना ओरैनो लास्ट जोबनायाव ओमफ्राय दायो माने सोरबा होयो गोजान जागोन लामाबाथाय दा खाथिबाथाय होआ जेन'बा सालबारिफोर बायदियाव गायहैबाथाय होयो आरो बे जाबाय उदियागुरि फोथार जोंनि समायना रमायना फोथार आरोना फुरा माने कमप्लिट जाजोबसिगोन साननैसोआवनो गायनाय फुनाया माने साननैसोआ एकदम माने मोखां नायाखै आरो गायनायानो फुनाय बेफोरबायसा आरोना दायो आंबो इउटुबार हिसाबै नोंथांनि इउटुब चेनेलनि नामखौ एसे खोन्थादो बेनि आरो प्राग नै बेयाव नायबानो मोनगोन नंगौ दे उनाव जोङो सार्च खालामना नायनोसै जोंखौ गायनाय फुनायखौ एनि निउसनो इदि लिरबानो मोनगोन ना इदि
दे आंहाबो इउटुब चेनेल दङ ओरैनो फिसासा सोलिनो हानाय आरोना ओमफ्राय अ जाबाय होमबा আজি আপোনালোকে ধান ৰুইছে না আমি আজি এসপ্তাহমান হ'ল আমি ধান তোলা ৰোৱা আৰু চব মাখা ৰোৱানি আহিব লাগে আমি ৰুই আছে বৰ্তমান 7 দিন হ'ল বৰ্তমান এই বিধান চলি আছে বিধানটো বহুত ভাল আজিৰা আমি 300 টাকাতে 300 টাকাৰে ৰুই আছে বৰ্তমান ৰাইজে ৰাইজৰ 300 চলি আছে কিন্তু মানে আমি বৰ্তমান এইটো গাঁৱতে চলি আছে 10 বছৰ কিমান চলিছিলে এইটো সেই 300 টকা চলি আছে বৰ্তমান বাঢ়া নাই মালিকে কি দিয়ে নাই মদ দে মাংস দে আৰু কেতিয়াবা ঠাণ্ডা দে কেতিয়াবা আৰু টিফিন পিঠা দে কেতিয়াবা আৰু চিংৰা আনি দে গাখীৰ চেক নেদে ভাত ৰাংখা হ'লে ভাত দে তেতিয়া এই চব কাৰণে কিমানজন আপোনালোকে কিমানজন কৰিছে আপোনালোকে হাজিৰা 7 দিনমান হ'ল আজি নহয় কিমানজন আছে আপোনালোকে ইয়াতে 13জন আছে বৰ্তমান 13জন আছে হাজিৰা আমি বৰ্তমান এইটো চলি আছে এইটো ঠাইটো কি জানে এইটো আমাৰ উদ্যাগুৰি বুলি কয় উদ্যাগুৰি পাইছে আৰু এই শালচিগুৰি উদ্যাগুৰি গোটাই পথাৰতে গোটাই মিলা মিছা ৰুই আছে বৰ্তমান আজি বতৰটো ভাল আজি বতৰটো বিৰাট ভাল বৰষুণো নাই আৰু ৰ'দো নাই বিৰাট ভাল হৈছে দেই ফুলবা আজি আমি এতিয়া এইটো আৰু বেলাপাতি আমি ৰুব এই ঠাইটোৰ ওপৰত আমি এইটো বিধানটো মানে তোলা কৰি আমি ৰুব ৰাতিপুৱা কিমান টাইমত আহে আৰু 8টা বজাত আহে 8টা বজাতে আহিছোঁ আমি কিমান টাইমত যাব 4টা বজাত 8টা বজাত আহে পুৰা ভাত খাই আমি আৰু ভাত আনছোঁ ভাত আমি তাতে খাব আমি এই ছায়াত বগৰী চাই আছে না ইয়াতে খাব আমি তাৰপিছত মালিকটো মা নামন মনোৰঞ্জন পাইটিৰ নামটো মই বেছি নামটো আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে আমি উদ্যাগুৰি গাঁৱতে গাঁৱলৈ